बेवहाय इसोरखौ बाख्नायनो सिबिनो मोननायाबो गासैबो इसोरनि प्लान होननानै बुंदों जों मानसिनि नङा होनना बुंदों इसोरनि बेनिखायनो जोङो सफैनो हाबाय आरो लोगोसे आं आरो बुंबावनो लुबैदों बिराद मोजां इसोरा सायख'दों नोंसोरखौ ओरैबायदि सायख'दों बेवहाय नोंसिनि बे बागानपारा एरियायावहाय हाजार हाजार मानसि दङ मानो सायख'वाखै नाथाय नोंसोरखौ इसोरा ओरैबायदि सायख'दों मानो सायख'दों न'खरसिनल' सायख'दों आरो मानो सायख'दों इसोरा नोंसोरखौ ओरैबायदि अनदों आरोखि अननानैसो दिनै सायख'दों बेनिखायनो नोंसोरो थिग इसोरजों थायोब्ला नोंसिनि माखासे खामानिफ्रा एकदम मोजां जालांगोन आरो नोंसोर मण्डलिखौबो बारायलांनो हागोन आरो नोंसोर थिग जानांगोन आरो न'नि गोजा बेनिखायनो हामबायसै इसोरा जोंखौ ओरैनो सायख'वा इसोरा जोंखौ खामानि मावनो थाखाय गावनि खामानि मावनो थाखाय सायख'यो बेवहाय नोंसोरो नोंसोर न'खरसे जानानै बे एरियायाव नोंसोरो मा होनो आत्मा बासायनो थाखाय खामानि मावनो थाखाय नोंसोरखौ सायख'बाय बेनिखायनो हामबायसै दिनै बे सायख'नाय बादिनो नोंसोर गसंथानानै मोजां खामानिखौ मावलाङोब्ला गिदिर खामानि जागोन बेनिखायनो आरो दानि प्रग्राम मोनदों बे प्रग्रामाबो मा होनदों नोंसिनि मण्डलि डेभेलप जानो थाखाय मानसि बानायनो थाखाय आरो बेबादिनो गोबां गाज्रि गाज्रि आत्मा गिदिंदों जे बे गिदिंनायफोरखौ दिनै एटेक खालामनो हायैफोर बादिनो जोङो सिगाङावनो सांग्रां जानानै थाखानि बेबादि इसोरा प्रग्राम होखायो गावनि फिसाफोरखौ अननानैसो प्रग्राम होयो होनना बुंदों थिग आं मोनसे उदाहरन खोन्थानि उदाहरन नङाबो नोंखौ नोंथारगौ आरोखि दा नै सिमेन्ट सापरियाव जों सिमेन्ट सापरिसोमोन नालाय दा मोनसे जायगायाव जोंखौ प्रार्थना खालामनो लिंहरदों बे समाव आङो मण्डलि सालायोमोन ओमफ्राय मिरि मानसिफोर दा बेवहाय जोंखौ प्रार्थना खालामहरदों होननानै ओमफ्राय सनिबार खालि लिंहरदोंमोन ओमफ्राय जोङो प्रार्थना खालामहैबाय बे मिरि पास्टरा होनबाय सार नोंसोरो देवबारनि थाखायबो जोंनाव थालांदो जोंना एकदम मण्डलिफ्रा दुरबलथार ओरै होनबाय ओमफ्राय आं होनबाय आंथ' मण्डलियाव खोन्थाबोआखै मानो होनबा आं मण्डलि सालायो खोन्थाबोब्लासो मोजां दा होमब्लाबो नैबे बायद'खौ लाखिदो होनना बुंबाय आं बे बायद'खौ लाखिदो आंखौ हगारहरदो होनना बुंबाय ओमफ्राय दिनैखाय आंखौ हगारहरबाय बेखौ लाखिबाय ओमफ्राय देवबार खालि माने बियो इसोरनि प्रग्राम बादिनो बियो गासैबो सालायबाय आरो इसोरनि गाहाम बाथ्राखौ बेनो बुंबाय लोगोसे बुंनानै ओमफ्राय पास्टरा मा होनबाय लास्टावहाय आंनो मोनसे प्रग्राम सोंनानै होदो आं बिराद दुरबलथार होनबाय बे पास्टरा अब्ला मा होनबाय प्रग्रामखौ सोङोब्ला नोङो इमारजेन्सि 10 दिन 5 दिन थाहैथारदो नोंनि थाखाय गाज्रिथार होनबाय नों इमारजेन्सि 10 दिन थाहैथारदो ओरै होनबाय दा बाप्टिस्टफोरमोन नालाय बिसोरो ओमफ्राय बिसोरो दिनै थागोन गाबोन थागोन फुंफोर थागोन बेबादिनो डेट खालामै थाहैनो टाइमानो खालामबाबो जायाखै बेनिफ्राय मा खालामबाय एकदम मटरजों सौदावनानै दुब्ला एक्सिडेन्टआव दुब्ला थैबाय मानसिया होमबा नायदो बियो मानि थाखाय प्रग्रामखौ होदोंमोन बिनि आत्माखौ बासायनो थाखाय इसोरा प्रग्राम होदोंमोन नोंहा माबा मोनसे इमारजेन्सि गिदिर बिपद जाथारगोन नोङो थाबनो माबा फारसेन थाहैथारदो हायासै बे 10 दिन 5 दिनाव बे गगौमोन नङाना दा बेबादि आरोखि बेनिखायनो मा बे थायैनि खारनै बियो माने थैनो गोनां जाबाय आरो बेथ' मोनसे थांलायबाय बे जोंना दाया जोंनाव थालियासै जों खोन्थाबोगौनो हाबाय आरो मोनसे जायगायाव मा जाबाय अरुणाचल बेवहाय माबा देफ्रा बस्ति होनना बुङो दै बिराद गोजान इटानगरनिफ्राय भितराव थांथारनांगौ आरोखि ओमफ्राय बेवहाय माबा बेयाव थां बे आमोखा मालिकनाव प्रार्थना खालामहै आत्माया थोनबाय थादों गुद थोनबाय थादों आरोखि थांदो नोंसोर थांदो प्रार्थना खालामहैदो बिसोरनाव बिदि गुद बेखौ होनबाय आं ओइ मुखा देफ्रा बस्तियाव सासे मालिक बे माहाजोनाव प्रार्थना खालामनो थिनदोंलै इसोरा थांथारनांगौनो एकदम गुद थोनगासिनो थादोंमोन दाना बेयाव थांनोबोथ' थाखा फैसा नांलायबाय ओमफ्राय थाखा फैसा जगार खालामनायावनो साननैसोनि उनावहाय पास्टर आया थाबा थायो तो मानु खाथिसे नै
एकदम मानसिखौ खुग्लुबनानै दानसिन सातथा सिखा बिदजों दाननानै खारबाय बिनिफ्राय दाना एकदम इटानगराव लाना फैबाय बेयाव हायासै ओमफ्राय हायैनि जनायाव मा खालामबाय एकदम चेन्नाइआव फ्लाइटजों लाना थांबाय फ्लाइटजों लाना 17 लाख थाखा गारनानै हामनानै फैबाय नाय बेफोर दायाबो जोंखौ थिनहरदोंमोन थां होननानै थाङासै अब्ला बेनिफ्राय जोङो उनावहाय थांनानै जोङो बे खोथाखौ खोन्थाहैबाय खोन्थाहैनानै जे इसोरा जोंनो खोन्थाखादोंमोन बिराद लोगोथार बे जायगानि पास्टरजों आंजों ओमफ्राय बे थाबा थाहि होननाय बिराद मालिक बे मानसि बिराद लोगोथार आरोखि बेवहाय प्रार्थना खालामहैनायमोनब्ला बियो बासायगौमोन आत्माया बेबादि खोन्थायो आरोखि बेबादि खोन्थायो दा बे आत्मानि खोन्थानायखौ जों लायाब्लानो जोङो मा होनो बिपदाव गोलैनो गोनां जायो आरोखि बेबादि आरोखि बेनिखायनो जोङो बिपदाव गोलैयोब्ला दिनै जि आत्माया खोन्थाबाय बे आत्मायाव खोन्थानायखौ नोंसोर सानसे टाइम लानानै थायोब्ला बारग'गोन आरोखि मानो होनब्ला दिनैहाय सिमाङावबो आं मैयामोन नामा दिनैनो मैयासिम मोनबाय सासे सिख्ला बिराद फासिनानै खारदों आरोखि फासिनानै खारदों ओमफ्राय बिराद मानसि होसोनानै हमना लाबोफिननो हादों हमना लाना फैफिनबाय आरो बेनिफ्राय आरो सासे हिन्जाव मानसिया मा होनबाय सिगाङाव थांनायाबो बिराद गाबख्रावनांगौ आरो उनथाराव थांनायाबो बिराद गाबख्रावनांगोन सैसोनांगोन गेजेर खन्द'आव थांनाया हले मोजाङाव थांनो हागोन होनगारबाय बेबादि होनबाय ओमफ्राय मा बुंनाय जाखोलि बे सिगाङाव थांनाय माने आरो उनथाराव आरो गेजेरनि खोथा होनबावबाय आङो मोजाङै इसोरनाव सोंनानै उन्दुफिनोब्ला मा होनबाय सिगाङाव थांनाय माने दा थैनायफोरखौ होनदों आरोखि दा जेसेबां थैलांदों बेबादिनो बेमारजों खस्थ' भुगिनानै थैदों आरो सोरबा बुथार जादों सोरबा दानथार जादों सोरबा फासि नांदों बेबादि सैसोनायजों थैनांगोन होनना बुंदों आरोखि ओमफ्राय लास्टआवहाय मा होनदों लास्टआव माने आत्माया बोखोसिगोन पबित्र आत्माया बोखोजासिगोन अब्ला रेपसारनि उनावहाय बे गेजेर खन्द'आ मा होनदों रेपसारनो बे गेजेर खन्द'आ रेपसार बे रेपसाराव थांनो थाखाय नोंसोर गासिबो बोलो होदो होनगारबायलै रेपसारथ' होनासै बे गेजेराव थांनो थाखाय नोंसोर गासिबो बोलो हो होनना बुंबाय अर्थात माने रेपसाराव थांनो थाखाय बयखौबो बोलो होनो खिथादों आरो गोसो होनो खिथादों गोसो सोलायनानै बे रेपसाराव जोङो साफ्रोमबो थांजोबथारनो हानांगोन होनना बुंदों दै बेनिखायनो नैबे सिगाङाव थांनायाबो बेबादिनो गोबां गाबख्रावनानै थैनांदों मोदोमनिफ्राय आत्माया गलांनांगौबा जिउआ गलांनांगौबा ना बिराद सैसोनांगौ ओमफ्राय ओरैहाय मा होनदों रेपसारनि उनावहाय आरोबाव पबित्र आत्मा गैला खामानि गैला होनदों बे समाव बिराद सैसोनांगोन आरो बे सैसोनाया ओरैबायदि सैसोनांगोननो नोङो हिन्दु जाफिना नङाबा नै गावथारथारनोसै बे समा फैसिगोन आरोखि रेपसारनि उनावहाय अब्ला आं हिन्दुखौनो जाफिनथारनोसै आंखौ गावथारला होनबाथाय गैला बेहा जायबानो गावथारजानो हाबाय आं एकदम इसोरखौ नांथारगौ आं गावथारजाब्लाबो आंनो इसोरखौ नांथारगौ बेबादिनो गावथारजानाया सोरगोरायजों मोनसिगोन होनना बुंदों बेनिखायनो जोङो बे रेपसार समावहाय थांनो थाखाय जोङो बिराद गोसो होनांगौ होनना बुंदों मानोना जोंनि खृष्टान जानाया साफ्रोमबो सोरगोरायजो नांगौ होननानैसो माने जोङो मा खृष्टान जाखानाय आरो जोङो सोरगोरायजोखौ नाङा होननानै बुंदोंब्ला जोङो बै समाव लोंनानै जानानै थांखु बिरि सिगारेट सोबनानै जुमाय लोंनानै जोङो दुंथां खालामनानै थानो हागौमोन बेनिफ्राय जों मा होनदों दा सोरगोरायजो नांगौ होननानैनो जोङो दिनै खृष्टान जाखाबाय जे जों सोरगोरायजोखौ मोनथारनांगोन आरो खृष्टान जानानै जुदि सोरगोरायजोखौ मोनलाब्ला जोंहा ब्रेथा ओरैनो बेखार जायगा नामदों बेनिखायनो दा जोंनि उद्देश्यआनो मा साफ्रोमनिबो उद्देश्यआ बयनिबो उद्देश्यआ माने बयबो सोरगोरायजो मोननांगौ बेबादि
जायनि जाहोनावहाय बिराद गिदिर गिदिर मालिकफ्राबो थाखा फैसा गारनानैब्लाबो गाव इसोरनि खामानि मावनो हायासै गाव मावनो हायैखाय मा खालामदों आं सासे एभेन्जेलिस्ट हगारसिगोन आं सानै एभेन्जेलिस्ट हगारसिगोन आं उमुगाव गिर्जा गंसे लुना हैसिगोन बेबादि आवगायो माने बियो गाव इसोरनि खामानि मावनो हायाखै मानो मावनो हायाखै साख्रि दं बिहा बेनिखाय बियो मा खालामदों दान होदों सोरनावबा गिर्जा लुना हैदों सोरखौबा एभेन्जेलिस्ट हगारहरदों बेनो गावनि खामानि मावनाय बेबादि माने जोङो साफ्रोमबो सोरगो रायजो मोनथारनांगौ दा जोंनि उद्देश्यआबो बेबादिनो जोङो एखे मण्डली जाबायब्ला आरो जोंनि एखे मण्डलीजोंल' नङा जोङो हायोबा गासैबो पृथिबियाव जेसेबां खृष्टान जादों जोङो सोरगो रायजो नांगौ होननानैसो जों खृष्टान जाखानाय बेनिखायनो जोङो मा होनदों खस्थ' खालामनानैब्लाबो जे आंनि मण्डलीनि मानसिफ्रा आंनि बिसाखिफ्रा सोरगो रायजोआव थांजोबथारनांगौ होननानै बयखौबो उत्साहित खालामनाय सिरि मोनखांहोनाय खामानियानो जोंबो बिदिनो दा जोंहाबो बेबादिनो दा जोङो सभानिफ्राय फैनाया दिनैसिम मास मोनसे बेसेबां जालांखोथाय सानब्रै सानबासो जालांबायदां जों न'आव थाङाखै बिदि जाबाय दा जोंहाबो न' दङ जोंहाबो खामानि मावनांगौमोन नाथाय इसोरनि खामानि मावनो होननानै सेक्रिफाइस खालामनायखाय जों न'खौनो गोसोखांला जै फैबाय जों न'खौनो गोसोखाङा आरो जोंनि खामानिया ओरैबायदि जिर' बेलेन्स ना जोङो सोरनिफ्रायबा मोनो ना बेबादि सोरबा हरबा बेखौ खुसि जालाङो सोरबा हरनो हायाखै बेखौबो खुसि जालाङो बेबादि जोंनि खामानिया बेबादि आरोखि बेनिखायनो अब्लाबो इसोरा जोंखौ बिराद गिदिर समयसानिफ्राय बायख'दों बिनिखायनो जोङो बे बायख' जानायखाय जों इसोरनि खाथियाव सेक्रिफाइस खालामदों आरो जोंखौ इसोरा गाव जेथानखि जों सायख'दों जोंखौ बे सायख'नायनिफ्राय बारा गोबाव जोंखौ दोनाखै गावनि खामानियाव बेबहार खालामगासिनो थादों गावनि खामानियाव बेबहार खालामबाय थादों जों गोबाव सम जोङो थानाङाखै आरो 2010आवसो जों खृष्टान जाखानाय बेनिखायनो जोङो दा न' बां गारनानैब्लाबो जे जेसेबां पृथिबियाव जोंनिल' डिनोमिनेसननि नङा गुबुन डिनोमिनेसनखौबो जोङो बेबादिनो थाङै थांनानै फोजाखांहोयो सिरि मोनखांहोयो जेरै अरा गोमोरसिगोन बनखौ ओरै नारसोनानै होयो जेब्ला अरा ग्लुम ग्लुम जोङो ना थिग बे रोखोमै जोङो दिनैया बेबादिनो जों गिदिंगासिनो थायो जोङो गिदिंनाया आसाम अरुणाचल नागालेण्ड बेबादिनो जों गिदिङो मिज'रामाव थाङाखै मिसाखौ बुंनानै लाब गैया बेनिखायनो आरो जोङो गिदिंनाया आंनि मिसनावल' गिदिंगोन बे नङा जायनो लेंहरो बेयावनो थाङो बेबादि दा जोङो खृष्टान जाबायब्ला जों आत्मानि गाहाम बाथ्राखौ मिथिथारनांगोन गोबाङानो खृष्टान जादों आत्मानि गाहाम बाथ्राखौ मिथियाखै प्रेज द लर्ड आत्माखौ मिथियाखै गोबां पुराना खृष्टान जादों आत्माखौ दाबो गोबाङानो मिथियाखै बे मिथियैफोरखौनो जोङो दा खोन्थाबायनाया जेरैहाय बाहाय पास्टर कमलजों लोगो मोननानै जों पास्टर कमलजों बिराद अनजानो मोनदों आरो होजोंहाय केजुआव अरुणाचल बेवहाय बे पास्टर कमल बादिनि सासे जोंखौ बिराद मोजां मोनग्रा सासे थालायबाय बे बाप्टिस्टफोर लेंहरबाय थायो नै जानुवारियावनो थांनांगौमोन थांनो हायाखै दा बियो ओरैबादि बिसोरो बाप्टिस्ट आत्माखौ मिथिया सासेल' सिनाखि दंमोन बे सासे सिनाखिया जोंखौ लेंहरबाय थाबाय जे जोंनि मण्डलीया बिराद गिदिर मण्डली नाथाय आत्माखौ मिथिया फैदो जोंनाव खेबसे होननानै एकदम फनजों नागिर मोनहैबाय मोनहैनानै दा बिसिनि फास्टआ ओरैबादि आत्माखौ मिथिनानै जों खोन्थाहैबाय फोरोंहैबाय आत्माखौ मिथिनानै ओरैबादि दाउ बिसोर दा बे जायगायाव बिराद खामानि जागासिनो दङ दा बेवहाय जोङो बिनिफ्राय थांनानै भालुकपुंनि थांनानै आरो केजु जोङो बेबादि आवगायलांबाय थागोन दा हामबायसै बेनो जोङो दा आत्मानि गाहाम बाथ्राखौ जों गासैबो मिथिनांगोन
मानो जों खृष्टान जादोंब्लाबो गोबां आत्मानि गाहाम बाथ्राखौ मिथियाखै आत्माखौ जों माबादिबा मोनो आत्माखौ जोङो माबादिबा जोङो आत्माजों दैदेनजागोन माखासे दैदेनजानांगोन आत्माजों दैदेनजानांगोन अब्लासो जोङो दिनै खृष्टान आरो सोरगो रायजोखौ जों मोननो हागोन सोरबा बादि मानसिया ओरैबायदि सानदों बास खृष्टान जागौबाय जोंहा सोरगो रायजो दंखासै बेबादि किसुमान सानो दा मोनसे जायगायाव ओरैबादि रायलायदों साथाम साब्रैसो मानसि दंमोन साथाम साब्रै मानसिया ओरै रायलायदों खृष्टानफोर गोजा ओरैबादि रायलायदों जे माथो दिन बोथोरा गाज्रि जाबोबायलै लकडाउननो कुरुनानो माबानो जाबोबायलै नों बिदि रायलायदों आरो अब्ला सासेया होनबाय हे जोंहालाय खृष्टान खादा जों इसोरनि फिसाखा जोंहालाय बासायजानाय दंखायो दा ओरै होनबाय नायबाय आं आयै खोनासंहैनानै हाबा बिसोर थांखु बिरि सिगारेटफोरखौनो गाराखै बिसोरबो दा आबा खृष्टान जानायखाय सोरगो रायजो मोनगोन होननानै सानबाय खोमालै आरोबाव खामानि गैबावला खोमा सिदा सानबाय आङो बेबादि आरोखि माने खृष्टान जाब्लानो सोरगो रायजो मोनगोनखौ साननानै दङ बेनिखायनो जोङो खृष्टान जाब्लानोखि सोरगो रायजो मोनगोन बे ओरैनो नङा जोङो बिनि गोबां खामानि मावनो दं बिनि आइडिया पालन खालामनो गोनां दङ बिनि माखासे जानाय लोंनायनिफ्राय फास्टिंनिफ्राय आत्माखौ फोजाखांबाय थानायनि थाखाय बेबादिनो गोबांथार खामानि दंबावो जेरै फास्टिं होदों दिनै बे फास्टिंखौ मानो होदों मानो होनबा जोंनि खामानिया नुनायफोरजों दावहा नङा होनना बुंदों नुयैफोरजोंसो दावहा होनना बुंदों नुयैफोरजोंसो दावहा जों नुगोन नामा ओरै दानलाबायबा जों नुवाना जों बिसोरजोंसो दावहा होनना बुंदों दा नुनायफोरजों जोंहा दावहा नङा नुनायफोरजों दावहाबाथ' एकदम नांलायथारनो हागौमोन दा नुयैफोरजोंसो जोंनि दावहाया जायथुनाखि जों सैतान होनो बे सैतानजोंसो जोङो दावहा नांनांगौ बे सैतानजों दावहा नांनांगौब्ला बिसोरखौ जों नुवा बिसोरजों दावहा नांनांगौब्ला जों माबादि जानांगोन दा जों माबादि जाबावनांसिगोन दा जे जोंनि आत्माया थागद जानांगोन बोलो गोरा जानांगोन अब्लासो बे नुयैफोरजों दावहा नांनो हागोन जेरैहाय आर्मि पुलिस बे आर्मि पुलिसफ्रा जेरैहाय बिसा ड्रेस दङ ओमफ्राय उग्रपन्थिफ्रा ड्रेस गैया उग्रपन्थिखौ नागिरगासिनो दं आर्मिफ्रा नागिरै ओरै हुरलेले लांबाय होमब्लाबो सिनायासै ओमफ्राय बिस्रा आरो आर्मि फैदोंलै आर्मि फैदों होननानै नुयो उग्रपन्थिफ्रा थिग सैतानाबो जोंखौ इसोरनि फिसा फैदों होननानै जोंखौ मिथियो मायाव मिथिदों जोंहा खाफालाव साब बुजानाय दङ इसोरनि फिसाफ्रा खाफालाव साब बुजाखानाय दङ बेनिखायनो जोंखौ मा होनो इसोरनि फिसा होननानै सिनायो गोबां मानसि दंब्लाबो बै मानसिनि गेजेरावहाय इसोरनि फिसाखौ सिनायो बिसोरो बेनिखायनो एटेक खालामनो थाखाय जोंखौ खायदा लाबाय थायो बे एटेक खालामनो खायदा लाबाय थानायाव जोङो दा मानो आत्मानि बोलो गोरा जानांबाय जोङो बे आत्मानि बोलो गोराखौ जों हमना मोनगोन नामा जोङो फास्टिं थानांगोन हरिल दुर्बल आत्मा बिद्दि होनना बुंदों मोदोमा दुर्बल जानो हागौ आत्माया थागोद गोहो गोनां सक्ति दं जोंहा सैतानजों दावहा नांनो थाखाय जोंहा सक्ति दङ प्रार्थनाफ्रा जोंहा गोख्रों जागोन बेनिखायनो फास्टिं थायाब्ला जोङो आत्माखौ थागद मोननो हाया बेनिखायनो जेरैहाय जोंनि मा होनदों सिरि मोनखांनानै थानो खोन्थादों जोंखौ माबोरै सिरि मोनखांगोन जोङो दा सानना ला जोङो मा जाबाय माबा लेमनि खोथाखौनो होनसै आं लेमखौ सावनानै दोनदों ओरैहाय ओमफ्राय लेमा लासै गोमोरलांदों मानो गोमोरखोलै बेलाय लेमालाय होननानै ओरै नायहोब्ला केरासिन गैया केरासिन गैयैखाय अरा गोमोरबाय थिग जोंनावबो केरासिन सोनांगौ होनना बुंदों इसोरनि दृष्टियावहाय जोंनि जिबननि अरा साखिया जोंबाय थानांगोन होनना बुंदों बे साखिया लासै गोमोरलांनो हमो होनना बुंदों बेनिखायनो माने आत्मा दुर्बल जालाङो प्रार्थनाबो खमजोर जालांगोन
लासै लासै प्रार्थना खमजुलाङोबा प्रार्थनाफ्राबो खमजुलांबाय सैतान होखानोबो बालांबाय पाप खालामनोबो बालांबाय बिनिफ्राय है माथो मेंनासो मोनबायहाय आंलाय खामानि दामानि मावनानै इसोराबो मा फोथैसैहाय Praise the Lord, praise the Lord. Tumpah. Tumpah थासिगोन आरो बोलो गैला बेहा प्रार्थना खालामनो बोलो गैला अब्ला दुरबल जाबाय नालाय सैताना बेखौ लासै बे सैताननि आखलखा सैतानानो बेखौ बिदि खालामखादों बाहोखादों नालाय फास्टिं थानो बाहोदों प्रार्थना खालामनो बाहोदों उन्दु थिनथ' होदों बेनिखायनो बेखौ ओरै हंख्रमनानै दोनदों आलो गोजोनै बामासो लादों सैताना बेखौ Praise the Lord. बेनिखायनो जोङो बेबादिनो बारग'नो थाखायनो जोङो फास्टिं नांगौ फास्टिं नङाब्ला जोंनि खृष्टान जिबनावहाय आत्माखौ बोलोगोरा खालामना लानो हाया जोङो सैतानफोरखौ होखारनो हाया जोङो बेमारफोरखौ प्रार्थना खालामनानै हिलिं खालामनो हाया बेबादि आरोखि जोङो बेनिखायनो जोङो एकदम नोङो थाव प्रार्थना खालामनोब्ला नोङो फास्टिं खालामनायसाय नोङो माबादि नोंनि खुगानिफ्राय प्रार्थना ओंखारबोगोन नों मिथिनाय नङा आरो नों बानाय नङा नै बेखौ खालामदोलाय बे जोब्बाथाय नै बेखौ खालामदोलाय बे जोब्बाथाय नै बेखौ खालामदोलाय नै बेखौ खालामदोलाय नै बेखौ खालामदोलाय लारि रिल बादि नोंनाव फैबाय थागोन नोंखौ प्रार्थना खालामथोंबाय थागोन नों बानायबो नङा Praise the Lord. बे खोथाखौ आंबो मिथियामोन जेब्लानाखि आङो खृष्टान गोदान जादों अब्ला बियो जा गफुर प्रेयार सेन्टारावहाय 21 दिननि थाखाय फास्टिं थानो फैदोंमोन गोदानथार 21 दिन फास्टिं थानानै 21 दिन गलायबायनो 10 दिन मोनलायबाय 10 दिन थालायबायनो ओमफ्राय 40 दिन मोनलायबाय 40 दिन मोनलायबायनो ओमफ्राय गखांनानै आरो बिदिनो 7 दिन मोनलायबाय 7 दिन गलायबायनो ओइ साथे प्रेयार सेन्टारावहाय 40 दिन थाहैनांगौनो बेबादि लारि फास्टिं थायै गफुर प्रेयार सेन्टाराव 6 मास न'आव थांनो मोनखायाखै Praise the Lord. अब्ला आं रागा आहा ओंखाम संग्रा मानसि गैया आहा रागा मा बेबादि इसिबां थाहैलायो नामा ओरै जाथारबाय आहा न' गारनानै बिदि थाहैलायथारो नामा होननानै मानसिया सेरेरे जालांबाय आरो बिदिनो खिन्थु बिराद आत्माया दा खामानि मावनायानो बैजोंसो Praise the Lord. बैजोंसो सिगाङाव एकदम होखाबाय बिनो बिदि होखानानै आत्माखौ परिपुर्न खालामनानै बिनो एकदम थागतखौ होखाबाय दा बेजोंसो जोङो बोराय बुरै खामानि मावो दा बिनो मा जाहैबाय जि प्रार्थना खालामनो हाग्रा जाबाय रोंथारामोन बिनिफ्राय दाना 6 मासनि उनावहाय सासे माबाया दख्ला मानसिया बेबो फास्टिं थाफैदों ना मादोंनो रेबारेनारि बेनो खोन्थाबायनो बै उमुक रुमाव सासे हिनजाव मानसि दङ बियो बे जायगायाव 6 मास थाबाय बेहा प्रफेसि गिफ्ट दङ गोदो होना लाबाय दुरबल जाबाय बेखौ होखाना हैदो थां होनबायनो दाना बेहा प्रार्थना खालामगासिनो दं ओमफ्राय बे दख्लाया थाङो आरो बिनि रुमाव थाङो फैफिनो आरो फैफिनो प्रार्थना जोबाखैबा बेहा माब्ला ओंखारगोन बेखौ नायगासिनो दं जाहैबाय ओमफ्राय जों थाङो आरो फैयो इसोरा थोनथ'बाय थादों बेखौ प्रार्थना खालामनो थाखाय थाङो आरो फैयो ओमफ्राय उनाव मा जाबायनो बे जाबाय सिस्टार नोंखौ आं प्रार्थना खालामनो दे इसोरा थोनदों नोंहाथ' प्रफेसि गिफ्ट दंमोन ना नोंथ' इउज खालामासै आत्मा बेमार जागोन सोरगो रायजो मोननाय नङा नोङो बेमार जागोन होननांबाय ओमफ्राय बेहा आंनि बुंनायाव गोदानावनो बेबायदि मोनदोंमोन आंहाथ' बिराद लाजिबाय मालाय फुरानाफ्रानो बिदि होना बेहालाय मैया दाख्लै खृष्टान मा बिदि होनबाय दिनैनिफ्राय दा बुंखा होननानै बुङैनो बेखौ बादा होना दोनदोंमोन हालेलुया ओमफ्राय एकदम गोदानावनो सिख्लायावबो मेथाइ खनफेरथारा बियो गोदान खृष्टान जाबाय सानैजों बिदि जाहैदों मेथाइ खननो एसे सम होबाय दुंफुं सिखालांदों आया नों बे आं दाना थैबाय
마 밑으로 군도 리빌라이 능비양에 그래 똥을 타면 이 무장수 코네가 봐 아야 미지자 봐 비바dim만의 시간 벌네 아트마 유스칸 가봐 이거 오므라이 앙이 바다 흐네요 아트마 비마다나니 글리아 타등하기 다비고 베 티시 봉아 사르나 이레바른 버려야 아트마 그 그나네 오므라이 비가 가우니 자가 올나슬로 라나니 베라지나 포사 만다 올나슬 만사비 아 비징스 프로그램 라고를 하기 이신의 프로그램 라고를 다 비바디는 비니 우나 화셔 안고 랑피다 안 농 탕설 저희 마스니 우나 랭벌베야 좀 나가든 부고고 프리베랑 부고고 프리베야 오므라이 랑피베야는 랑페나 다나 모나블리फ्राव प्रार्थना खालामनायफ्रा आयु बेना मालाय दै बादि जाबाय आंनाथ' बेयावनो आलु बेयावनो दालि बेयावनो बेदर बेयावनो माबा माबि बिदि आरो गासिबो खेबसेनो ज' थुनानै दलब आंना दलब जाबाय आरो खेबसेनो जोब्बाय ओमफ्राय बेना मालाय नै लारि खालामगासिनो दं ओमफ्राय आंखौ लाफाना फोरोंगासिनो दं आंखौथ' हिनजाव मानसि फोरोंजानो लाजियोना दाना बे हिनजाव मानसि फोरोंजानो लाजियोना आंबो आंथ' हौवा मानसिसो ओमफ्राय होमब्लाबो मा खालामनो सोलोंबाय आरो आं बेजोंनो लारि ओमफ्राय फुंफ्राव खिनो ओंखारदों हासुनो ओंखारदों थाबबो गवा प्रार्थनानिफ्राय नों खालामथारना फिसौ बारलायबाय थादों मानसिखौनो बेबायदि खालामबाय आं दाना ओमफ्राय मानसिखौ नायो आं आयु बाज्रां थाबायग्रा जाथारबाय आयु दस्रा जाथारबाय मानसिया बे मालाबा आंखौ गारनानै दस्राजों खारखागोन बे ओरैबादिबो जालायलांबाय आंनि गोसोआ सैताना थांहोबायब्रा बिदि थांहोबाय बाज्रां थाबायग्रा जाबाय दस्रा रोखोम नुबाय आं बिदि थाबायनाय फुजोंखौनो बिनि साहा गोथाव फुंनाया आं गोथाव नङा मालाना संख्रि साहा फुंनाया बिराद गोथाव बिदि जालायलांबाय माने आत्मा आरो मांख बिरुदा बिरुदि होनदोंना मोदोमजों आरो आत्माजों सैलाया होनदोंना बेनिखायनो आयु बे आंखौ सानसे गारना खारखागोनलै नायबाय आं बिनि फेसनफोरखौ बिदिल' नुथारो आं दानाबा ओमफ्राय थायै गावहा बिराद प्रार्थना खालामबाय बा आंनि हौवाखौ आङो माब्रै फारसेथिं लांनो हागोन प्रार्थना बिगासिनो दं बिसिनाव बिखोमागासिनो दं आंथ' मिथियाना ओमफ्राय लामा खुलिनानै होबाय 10 दिन थाखाय फास्टिं लाना थांबाय बेंखनना दाना 10 दिन गलायबायनो 21 दिन थालायबाय 21 दिन गलायबायनो आरोबाव 7 दिन थालायबाय बिदिनो आत्माया थागद जाना फैबाय प्रार्थनायाबो गोख्रों जाना फैबाय नाय होमब्ला गासिबो खृष्टानफोरजों एखे होननानै बोरै बुंगोन दा नों दा नै दा गासिबो रोंजोबगौ होननानै जों बोरै बुंगोन दा आत्मानि बाथ्राखौ बयबो मोनथिबाय होननानै जों बोरै बुंगोन जोंखौ बाप्तिस्मा होनाय पास्टरफ्राबो जों बाप्तिस्मा लादोंमोन मुक्तिदाता बिसोरबोथ' बेखौ रोंनांगौमोन मानो रोङाखै दा जोङो बेबादिनो रिभाइभेलाव फैनानै जोङो आत्माखौ मोननानै दा जोंखौ बाप्तिस्मा होग्रा पास्टरफ्रा बिराद खुसि जायो खिन्थु दै खुसि जायो हाबा आंजों थाङाखै मालाय मा जानो इसोरजोंनो दं आंजों बाप्तिस्मा होनानै फिसाया दि इसोरनि खामानि मावगासिनो दं आंहा बिराद खुसि बिदि बुङो आरोखि दा बेबादिनो जोङो आत्माखौ मोननोब्ला जोङो माखासे फास्टिंबो थानांगोन दै फास्टिं थायाब्ला जोङो इसोरा गावनि खामानियाव बेबहार खालामनो थाखाय बिदिबो फास्टिं होयो आरो माबा मोनसे दुखु समस्यानिफ्राय बारग'नो थाखाय बेखौबो फास्टिं होयो बिना फास्टिं इसोरनि गिफ्ट मोननो हाया पावार मोननो हाया होननानै बुंदों बेनिखायनो फास्टिं थाब्लासो जों इसोरनिफ्राय खोन्थाजानायखौ मोनगोन मिन्थिजानायखौ मोनगोन जोङो बेबादिनो बोलो गोरा जागोन थागद जागोन बेबादि आरोखि बेनिखायनो जोङो फास्टिंआ जरुरिथार आरो जायखौ इसोरा गावनि खामानियाव बेबहार खालामगोन खामानिया बयहाबो इसोरा मानो खामानि मावनो थाखायसो जोंखौ लिंहरखानानै ओमफ्राय मोनफा मोनफा सोरनोबा फिसा खामानि सोरनोबा गिदिर खामानि सोरनोबा बेबादिनो मैदुमा खामानि बेबादि होयो जायखौ गावनि खामानियाव बेबहार खालामगोन बेखौ बिराद फास्टिंबो होगोन थागद खालामनानै नोङो इसोरनि खामानियाव ओंखारलांनांसिगौ बेबादि आरोखि बेनिखायनो जोङो
बै समाव जों बिराद फास्टिं थानानै जों बेजोंसो खामानि मावो आरोबाव दुरबल जाबावो जोङो फास्टिं थायै थायैसो इसोरनि खामानि मावनो गोनां जायो दाबो दुरबल जाबावो मानो होनबा थाव सोलायबाय आरो अरा जोंफिनलायबाय आरो गोमोरलायबाय थाव सोलायबाय आरो जोंफिनलायबाय बेबादिजोंसो इसोरनि खामानिखौ मावनो हायो प्रयजल मोदोमनि इच्छाजों जोङो थांनानै आसाम अरुणाचल नागालेण्ड बेफोराव जोङो इसोरनि खामानिखौ मावनो हानाय नङा मानो होनबा जोंफोरबादि जोंथ' लेखाफोरानो खमथार गैथारा बेसेबां सिकित मानसि दङ जेसेबां बाइबेल कलेज थिय'ल'जि फरायनानै दङ दिनै तेजुनि पास्टर बियो बाइबेल कलेज फरायनानै पास जानानै पास्टर जाफैनाय मानसि बिनि सायाव जों गसंजाया नाथाय बियो मा होनो पास्टर आमिতো ইমান बाइबेल कलेज পঢ়িকিনি পাস কৰিকিনি আহিছে হলিবি চাকৰি নিচিনাহে আমি কাম কৰিছে नांबाय साख्रि बादिसो खामानि मावदोंनो दरमा मोनो स्पन्सर फिसा दङ हलि बे आसल खोथाथ' जानानैथ' नाङो आसल खोथाखौ मिथियाखै माबोरै मिथिनो नोङो थिय'ल'जि फरायनानै फैब्लाबो आत्माजों सालायजायाखैब्ला नों गोथौनि बाथ्राखौ नों दिहुननो हाया गासैबो मिनिं गोजा इसोरनि गाहाम बाथ्राफ्रा बे मिनिंखौ नोङो सिफायनो हानाय नङा होनना बुंदों बेनिखायनो जोङो बे मिनिंखौ सिफायनोब्ला आत्माजोंबो सालायजानांगोन होननानै बुंदों बे आत्माजों सालायजानाय जों बहाय मोनलायगोन बे फास्टिंआव नांथाबाय थायो जेब्लायबो फास्टिं थाब्लासो जोङो गासै आत्मानि गाहाम बाथ्राखौबो जोङो आत्मायाव खोन्थागोन नै ओरै बुं ओरै बुं ओरै बुं ओरै बुं ओरै बुं होननानै बेबादिनो आत्मायावनो उदुगायबाय थागोन होननानै बुंदों बेनिखायनो जोङो नुयैफोरजों दावहा नांनायानो बेनो जोङो दिनैहाय सोरबा सैतान हमजाबाय बे सैतान हमजानायखौ जोङो सैतान होखारहैबाय गोबां मानसियानो होखारबाय होखारनानै सोरबाया मा होनसिगोन खात सैतान खात खात सैतान खात खात सैतान होनसिगोन ओमफ्राय सैतानाथ' खारा मानो खारासै सैतानाबो मोनसे नाम दंमोन आरोखि ओमफ्राय सैताना नामबो दं आरो सैतान होखारनाय नियमाबो ओरैबादिनो सैताना ओरैबादि होनोनो जाम्बा जाम्बा गावनि लोगोखौनो होखारो सोरबा नोंबो आंनिसो लोगोब्रा जाम्बा ओरैसो जालायसिगोननो नोंबो आंनिसो लोगोब्रा नों आंखौ होखारलाबाय जाम्बा जाम्बा होननानै आंजोंनो लोंफायो जाफायो आंजों थायो बेनो आंखौ होखारो ओरैसो होनगोन होनना बुंदों मानो होनबा बे थागद गैया बे थांखु बिरि सिगारेट जुमाय लोंनाय बेजों सैतान खारनाया थागद गैया बेहा इसोरनि थागद गैया बेनिफ्राय आरो थागद गोनांब्लाबो आरो ओरैबादि होनदों आं नोंसोरनो नियमफोरखौ मोजां खोन्थालांखाथारनोसै जेनेबा सैतान हमदों आरो सासे मानसिनाव जेनेबा नैबेखौ सैतान हमदों बे मानसिया जेनेबा बेखौ सैतान हमदों आरो ओमफ्राय मुन्थु सैतानासो हमदों बेखौसो होखारगासिनो दं आङो खात होनगासिनो बेखौसो होखारगासिनो दं हमदों बैसो बेखौ होखारनांगौमोन नैबेखौसो होखारगासिनो दं आंखौ होखाराखै दा होननानैसो थागोन आरोखि आंखौ होखाराखै दा बेनिखायनो नाम खारि खारि आसि थुयै थुयै जेन नुथारदोंब्रा बेबादि आसि थुनानै होखारथारनांगोन होनना बुंदों आरोखि अब्लासो नाम खारि खारि बुङो सोरनिबा नामाव गोलैब्लासो खारगोन होनदों सैतानाबो बेबादि आरोखि बेनिखायनो नाम मख' मख' सैतानफोरखौ होखारथारनांगोन होनना बुंदों अब्लासो सैताना खारगोन होनना बुंदों बेनिखायनो ओरैनो उदं उदं खात खात सैतान खात खात सैतान खात खात सैतान होनबा जानाय नङा खिन्थु नाम मख' मख' होखारथारनांगोन अब्लासो सैताना खारगोन